थांजेननायाव ओरैबायदि दुखु गोनां। गिबियावनो आंनि RM मोसाहारि चेनेलजों नोंसोरखौ गासिबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। आं दिनै मोनसे खन्थाइ लिरनानै फरायनानै खोन्थाथिनो नागिरदों लोगोफोर नोंसिनो। माने बे खन्थाइनि मुङा जादों माने हावरिया खाफाल। लोगोफोर अननानै नायजोबाबा बुजिनाय नङा। माने दुखियानि खाफालाव मा जायो बे खाफालखौसो लिरनाय जादों। माने सोरबा बायदि हावरिया बायदिसिना थायोना, बिनि बागैसो लिरनाय जादों। सोरबा बायदिनि काहानिजों मिलायबा दुखु मोननाङा। माने बे काहानिखौ बानायनायाव साननै सानथाम नांदों। माने साननै साननानैसो माने बे खन्थाइखौ लिरनानै फरायथिनो आखायाव लादों। माने आं फरायथिनायखौथ' खोन्थाया, माने आङो माने भइस रेकर्डिंजों माने बिनि बुकखौल' देखायना होगोन लोगोफोर। बेबायदिबा नोंसोरो अननानै नायजोबथार लोगोफोर। जि खन्थाइखौ फरायनो थांदोंमोन बे खन्थाइयाव थांसै लोगोफोर। बिदिबा नायबाय थादो। गिबियावनो नोंसोरखौ खुलुमहरग्रोबाय। आंनि काहानिया जादों आं जेबोला बे दुनियाव फैयो बे समावनो आङो बिफानि बिमा मोखांखौ नुनाय जाया। आरो आं जेबोला 4 बोसोर 5 बोसोर जायो बिनि उनाव स्कुलाव थांनो आगान सुरहाङो। बिनि उनाव आङो बोसोरथाम बोसोरब्रैयाव मोजाङैनो फरायनो हायो। बिनि उनाव ओरैबायदि जाहोन फैबाय, बिदाफ्रा आंखौ फोरोंबाय थायोमोन लेखा फरायनायाव। नाथाय बेहायबो आरो ओरैबायदि जाहोन फैबावबाय, आर्मि पुलिसनि उपद्रगाव बिदा फंबायजों गासिबो गावस्राजोबबावबाय लोगोफोर। आरो बिनि उनाव आंनि लेखा फरायनानै गिदिर जानाय सिमाङाबो बायफ्लेलांबावबाय लोगोफोर। बिनि उनाव आं सानबावोमोन लेखा फरायनायाव आं माब्लाबाबो उन जानानै थाया। आं सानसे समबाबो गिदिर मानसि जानानै सासे अफिसार नङाबा बेबायदि जानानै आं सानसेबाबो जानानै देखायगोन साननाय दंमोन आंनाव। बेहायनो गिदिर आरो मोनसे जाहोन फैबावो। बे जाहोनानो जाबाय माने बिमाखौ नायनांगौ जाबावबाय। मा खालामगोन बुजिनानैनो मोना। आंनि जारिमिना ओरैबायदि दुखु गोनां जाबोयो। बिनि उनाव आं मालायनाव थालाबायनानै बिमाखौ नायनांगौ जायो। मालायनाव बेबायदिनो थायै थायै आरो बोसोरब्रैसो थाबावनाय जायो। बिनि उनाव मालायनाव थायै थायैनो जेबो साक्सेस मोनासै। माने जेबो खालामनो हानाय राहा गैयै जाबाय। मात्र बिमानि जानायनि खरसाल' जाहैयो लोगोफोर। बिनि उनाव आं सानबाय बिमा सासेखौ फिनायाव ओरैबायदि खैफोद जाबावबाय। जेबो फैसा थाखा खामायनो आरजिनो हायाब्ला आं बे मालायनाव थाबाय थानानै मा जागोन साननाय फैबाय। बिनि उनाव आं 12 बोसोर 13 बोसोरनि जानायाव आङो कम्पानियाव थांजेनबाय। कम्पानियाव थांजेननायाव ओरैबायदि दुखु गोनां बाथ्रा जाहैबाय। कम्पानियाव आंखौ बुंबाय, बे एफा उन्दै गथ'खौ सोर लाखिनो? बेबायदि उन्दैनि थाखाय जोंनि कम्पानियाव खामानि गैया। गावनि आथिं आखाइखौनो थिखोनो हाया, बियो मोजांखौनो थाबायनो हानाय गोहो गैया। बेबायदि मानसिखौ जों बे कम्पानियाव लाखिनो हानाय नङा होनबाय। बिराद रिकुवेस्ट खालामनानै बे कम्पानियाव जेन जायगा मोनबाय। मावै मावै माने बोसोरसेसो मावबाय। बेहाय मावनाय दांनायखौ फसन्द जानानै आंखौ कम्पानियाव माने फसन्द जाबाय।
बिनि उनाव कम्पानिनि जेमा बुंबाय, नोंखौ जोंनि कम्पानियाव स्मार्ट बाजार होसोनसै उन्दैबाबो, नाथाय नोंखौ जों सिगाङाव बासिदोंमोन, नाथाय नोंथ' ओरैबायदि मोजां मावनानै देखायबाय, नोङो इडुकेसन दङबा नोंखौ जोंनि कम्पानियावनो सुपारभाइजार बानायना होनोसै। आं बुंबाय, सार आंहा इडुकेसन गैया, आं सुपारभाइजार खामानिबो मावनो हानाय नङा लोगोफोर, सार बुंनानै बुंबाय लोगोफोर। बिनि उनाव नोङो हाथाराबालाय जों माथो खालामबावनो, दे जासिगोन होननानै बुंबाय। आं बिनि उनाव ओरैबायदि दुखु मोनबाय, दुखिया मानसिनि खाफाला जेरैबो लांदां नामा, जेरैबो थुंगियो नामा सानबाय लोगोफोर। आरो आं सानबावो लेखा फरा फरायनाया मानसिनि थाखाय बिराद गोनां सानबाय लोगोफोर। आंनि खन्थाइखौ नायनानै नोंसोरो माबायदि मोनखो आंथ' बुंनो रोंनाय नंला, कमेन्टआव नोंसोर लिरना हरबानो जाबाय। बेबायदिनो नोंसोर सापर्ट खालामबा आङो बिदिनो खन्थाइ लाबोबाय थागोन, खन्थाइ भिडिअ नोंसिनो मोजां मोजां जारिमिन गोनां खन्थाइबो लाबोनानै नोंसिनो फरायथिनानै खोन्थागोन लोगोफोर। नोंसोरो अननानैल' सापर्ट खालाम, आरो आंनि खन्थाइखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर। आरो चेनेलफ्राव बोरैबा नायफ्लांबायोबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। आंनि चेनेला बे गोदानसो, बारा गोबाव जायाखै, खोन्थाना लाखाबाय आङो लोगोफोर। बेबायदिबा भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर। अनोबा सापर्ट खालामथार लोगोफोर। गावनि बर'नि इउटुबार होननानै। आरो आंनि खन्थाइया गलथि जायोबा बायदिसिनाफोर मिस्टेक जायोबा नोंसोरो अननानै निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। एसेयावनो दोनथ'बाय।